हेलौ लोगोफोर, जोंनि बे गुवाहाटी गार'गुलि हाजो ओनसोलाव दिनै जोंनि खृष्टान गिर्जानि दिनै सारद' जादोंमोन। सारद'नि थाखाय दिनै जोङो बाहाय जानायनि लाहार फाहारनि थाखाय दिनै जों मोनसे जथुम्मा जानानै दिनै जोंनि गिर्जानि सेक्रेटारिनि दिनै सारद' दङ। सारद'खौ जानो फैदों। सारद' जानो फैनायजों लोगोसेनो दिनै बे जोंनि सिनारि गुवाहाटी गरसुक गार'गुलि हाजो ओनसोलखौ दिनै नोंसिनि देखायनो सानदों। माब्रै नायलांदो लोगोफोर गुसुङै 1 मिनिट बा 2 मिनिटसोनि थाखाय दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जादों। नायदो हाजोफोरा माबायदि, पाहारा माबायदि, हाजोफोरखौ नायलांदो आरो नै गारि दोननाय न'फोरखौ नायदो आरो न'फोरा माबायदि लुनानै थादों जोंनि बे गुवाहाटी गरसुक गार'गुलि हाजो ओनसोलाव। नायलांदो लोगोफोर माबायदि नुयो आरो नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो होदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो हागोन होननानै आं मिजिंथिबाय। बे गुसुं भिडिअजोंनो दिनै आं बे नोंसोरनो दिनै आङो दिन्थिनानै होनाय जाबाय जोंनि बे हाजो ओनसोलनि गार'गुलि हाजो ओनसोल। नायदो लोगोफोर माबायदि नुयो। जायगानि बेनो आरो न'आ नैबेनोमोन। न'आ जोंनि गिर्जानि सेक्रेटारिनि दिनै जों बसआव फैदोंमोन। बे बसखौनो दिनै जानानै जों गासैबो मोनसे दिनै मेल बायदि खुंनानै दिनै जों बेनो दोनथ'नाय जाबाय। जोंनि गिर्जानि पास्टर सामुएल जुमेल गिटार दामनो फैगासिनो दङ। दिनै बेखिनिखौनो दिनै आं नोंसिनो देखायनाय जाबाय आरो जुदि भिडिअफ्राव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला, भुल जादोंब्ला नोंथांमोना आंखौ खमागोन होननानै दिनै आं मिजिंथिबाय। बेखिनिखौनो माननानै दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।